दिनै गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं दिनै सान आरो बे सानखौ दुलाराय आइजो अनसाय आफादा बर' बिमा सान हिसाबै फालिबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे सानखौ जोङो मुंख्लं सान गोथार सान हिसाबै जों फालिदों। 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जानाय बड'फानि दैदेननायाव बड'लेण्ड जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि थासारियाव 1988 मायथाइनि दिनैनि बे 12 मे सानखालि गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिथां सानै जोहोलावजोआ बे सोमावसारनायनि नारा नाथा जुजिनायाव गणतान्त्रिक जि सोमावसारनाय बड'लेण्ड सोमावसारनायनि बे थासारियाव पुलिसनि आखायाव बिथांमोना गुलि जानानै बिखायाव गुलि बोजबना लानानै जिउ गारनो गोनां जादोंमोन बा बिथांमोना मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। आरो दिनैनि सानखौ जोङो बे मुंख्लं समनिफ्रायनो आइजो अनसाय आफादानो जा बा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा जोङो फालिबोदों। आरो बर' हारियाव जायफोर बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय लानानै हारिनि थाखाय थामोन्थानि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय बा बड'लेण्ड दाबिखौ लानानै जिखुनु सोमावसारनायनि समाव मुंख्लं जाबोदों बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिया बा गुबुन गुबुन आफादा जोङो जेब्लाबो सिबिबोदों मान होबोदों। आरो बिथांमोननि जिखिनि बिहोमा बिथांमोननि जिखिनि हाबा मावलांनाय बर' हारिनि थाखाय बेखौ जोङो अराय गोजोर खालामनो थाखाय हाबाफारि लाबोदों। आं सानो जे गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया बर' हारियाव अराय अलंबार हाथरखि बायदि गोजोङै जोंनानै थागोन। बिथांमोना सासे बिमा जानानै जेरैबायदि हारिखौ माने मोजां मोननाय हारिनि थाखाय गावखौ बाउसोमनाय जि नेरसोनखौ दिन्थिनानै गालांबाय बे इयुन जोलैनि थाखाय मोनसे बेसेबांबा ओंथि गोनां होननानै आं सानो आरो जों बेखौ गोसोआव लाखिनांगोन आरो बिथांमोननि बिहोमाखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय जों हाबाफारि लानांगोन। गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों आरो जोंखौ अरायबो बोर हरो। आरो बिथांमोननि न'खरा बे सोमावसारनायनि समाव बिथांमोना मुंख्लं जानायनि उनाव जेरैबायदि नोरजिया जाबाय बिथांमोननि न'खरखौ जोथोन लानो बेंनो थाखाय इयुननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो हाबा मावगोन। आरो जोङो दानि गोदान सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जि बिटिआरनि सरकार बे सरकारनिसिमबो जोंहा खावलायनाय थागोन। आं मिजिंथियो जे बर' हारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनायाव मान होनायाव बिथांमोनखौ जोङो जोथोन लानायाव दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादा मालाबाबो जोङो खम खालामफेराखै। आङो हास्थायगोन जे बर' हारिया अराय जोंनि गेदेमा बिथांमोनखौ मान होगोन आरो बिथांमोनखौ गोसोखांगोन। गोजोन्थों। महिला कल्याण परिषद आणि